खुलुमबाय बयनिसिमबो। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि, मानगोनां नेहाथारि आरो बे 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव जर'खायै गुबुन गुबुन हादर आरो रायजोफोरनिफ्राय हांख्रायजानाय मानगोनां आलासि नोंथांमोन आरो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां सोद्रोमा नोंथांमोन आरो थुनलाइ मोजां मोनफ्लेग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव मोन बयनिसिमबो इंराजि बोसोर गोदाननि गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे फैगौ दमासिनि थाखाय एडभान्सै आङो नोंथांमोनखौ हामलायनाय जासिहरबाय। आं दोंसे खन्थाइनि गेजेरजों आंनि बिबुंथिखौ लाखिनो सानदों। आंनि बिजाबनिनो खन्थाइ बियो जादों बर' हारिसो सानो। आं रोङा दख'ना दानो, आं रोङा दख'ना दानो आरो दानो आर'नाइ, आं रोङा आसार खान्थि नाथाय गावखौनो बर' हारिसो सानो। जोनोमबो मोनाखै बर'नि नखराव, जोनोमबो मोनाखै बर'नि नखराव, गैया देहायाव बर'नि थै, नाथाय आं मोजां मोनो गोसोआ अराय लुबैयो बर' जानो। गोथाव मोनो अनला खारै, गोथाव मोनो अनला खारै, सबाय दाउजों जोसा ओंखाम, नाफाम बाथोना आंनि आंगो, खांख्राइ गांजेमा बाथोनाथ' आंनि लोगो। बर' हारिखौ आसार खान्थिखौ, बर'नि दख'ना फास्राखौ गाननो आं मोजां मोनो, लुबैयो गोसो गोरबोआव अराय बजबना लानो। बैसागु फैबोला बागुरुम मोसानो, खाम जथा सेरजा सिफुंनि देंखोजों गोसोआ गुदुं जायो रोङाब्लाबो मोसानो। बै इसिंनि मोदोमनाय गोदै जौ बिदैखौ आं थानो हाया साखियालासे, मानोबा आं गावखौनो बर' हारिसो सानो। आं एसे गावनि बागै एसे सिनायथि होदिनि। आं सासे गरखा रावारि आइजो। आंनि मुङा अन्जना देबि उपाध्याय। क'क्राझार पाटगाव। आं जोनोम मोनदों क'क्राझार नाराबारियाव, जेराव बर'नि रायजोनि गेजेरावनो आं जोनोम मोनदों। गुबैयाव बुंनो थाङोब्ला जेब्ला आङो खुदिया सममोन, जेब्ला जोनोम जाबायमोन आरो जोनोम जानानै खुगा गेवजेननायावनो आं बर' रावाव आयै होननायमोन होनना आंनि आइ आफामोनहा बुङो। माने आङो नेपालि बा गरखा रावखौनो आं रायलायाखै आरो बर'खौसो रायलायदों। उनाव आं बर' राव रायलायजेननायखाय आंनि आफाया आंखौ बर' बिजोंखौनो आंनि थाखाय सायख'दोंमोन। बर' बिजोङावनो आंखौ मुं थिसनना होदोंमोन। बिदिनो गुदि थाखोनिफ्रायनो आं गोजौ सारिसिम बर' बिजोङाव सोलोंथाइ लाबोदों। गरखा रावनिख्रुइ आं बर' रावजों गोरलैयै बुजि मोनो। दाबो आं गरखा रावनि अनगा बर' रावाव रायलायनो सावरायनो गाहाम मोनो। गोजौसिन गेजेरारि थाखोनिफ्रायनो आं बर' रावाव लिरबोदों। आंनि लिरनायफोराव अराय थुलुंगा होयोमोन आंनि आफा आरो आंनि सोलोंथाइ लानाय फरायसालिमानि बिबुंगोरामोन। बड'सा इंखं बायदि खौरां बिलाइफोराव आं सल', खन्थाइ बायदिसिना आयदा लिरबाय थाखायोमोन। उनाव जोंनि मानगोनां बुंथिगिरि, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांनि थुलुंगा होनायाव आङो 2022 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मायावनो आंनि खन्थाइ बिजाबखौ बेखेवनाय जादोंमोन। दोंसे खन्थाइ बिजाब बेखेवदोंमोन आङो। खन्थाइनि मुङा जादों आइ मुलुगनां समायना आइजो। जोंनि बर' रावनि बे गोथार थानसालियाव, जेराव रोजा रोजा साबसिननिख्रुइ साबसिन थुनलाइगिरि बिथांमोन आरो फरायगिरि मोना ज' जाफैदों, बेबादि थुलुंगा गोनां थुनलाइनि बे थानसालिनिफ्राय जोंनि बर' रावनि थुनलाइनि बोहैथिनि गोख्रैथिखौ गोथार दैमा गंगानि बादि जाहाथे बोहैहोनो हायो, बेनि थाखाय नाजाथाबनांगोन। आं थारैनो सासे आबादारिनि खामानिखौथ' आं मिथिया, नाथाय बर' थुनलाइनि फोथाराव आंबो गावनि रेबगनजों बर' थुनलाइनि फोथाराव हांखो एरनो अराय जानजि खाफ्रालांगोन। आं मिजिंथियो आं बेबादिनो नोंथांमोननि अननाय आरो बोर मोनबाय थागोन। आंखौ आलासि महरै लिंहरनायनि थाखाय जोबोद साबायखर। जोबथायाव आं जोंनि बर' राव थुनलाइनि मन्दिर बर' थुनलाइ आफादखौ आंनो बे जौसाङाव फंनैसो मोनदांथिनि बागै बिबुंथि लाखिनो सनाथि खाबु होनायनि थाखाय गोसोजों साबायखर बावो।
बर' थुनलाइ आफादनि नाजानायजों जोंनि बर' थुनलाइया अराय जौगाखांगोन आं मिजिं थियो। जोंनि बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि इयुन जोलैफोरनि गोसोखौबो अराय दुंखां होदों थुनलाइ सोरजिनो थाखाय। राव थुनलाइया जौगाखांब्लासो मोनसे हारिया जौगाखाङो। मानोना थुनलाइया मोनसे हारिनि खुन्थिया। जों बयबो बर' थुनलाइ अनसायगिरि, बेखायनो जों बे जथुम्मानि गेजेरजों बयबो बेवहाय ज' जाफैदों, नङा होमबा? बेखायनो जोङो जेसे हायो एसे गावनि बर' रावजोंनो जोंनि बेसे गोदै मिलौदो, आं जोबोद गोदै मोनो बर' रावखौ, बे गोदै रावजोंनो जोङो लिरनो नाजानांगौ। बेखायनो आं सानो जोंनि इयुन जोलैफोरा बे थुनलाइ आफादनि गेजेरजोंनो थुलुंगा मोननानै जाहाथे बर' आयदानि सायाव बा बर' खन्थाइ सल'फोर सोरजिनायनि सायाव एसे गोसो होयो, आं बेखौ मिजिं थियो। बर' राव आरो हारिमुनि संरैखाथिनि थाखाय फै दिनै समायखिरा लानि आरो बर' थुनलाइखौ आरोबाव गाब गोनां मेहेर गोनां खालामनो थाखाय गोजौ सारिसिम दावखोहोनि। आंनि बिहोमाखौ आं मा बुंनो, आङो बर' आयेन आफादाव आसाम आयेन आफादाव राव दानस्लायगिरि हिसाबै मावगासिनो दङ। दा आङो बेवहाय एसे फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। माने राव दानस्लायनायाव आरो जायफोर माखासे राव दानस्लायगिरिफोर दङ, जायफोरा जेनेबा जायफोर राव दानस्लायग्रा एपफोरनिफ्राय डाइरेक्टलि माने राव दानस्लायनानै बेखौनो कपि पेस्ट खालामनानै माने राव दानस्लायो। बेबादि जानो नाङा। मानोना बेबादि खालामोब्ला जोंनि बर' रावनि जाय गोदै सोदोबनि जा स्ट्राक्चार, बे माने मिलायहैनाय नङा, जाहैनाय नङा, नङा होमबा? जों बयबो बर' माने जों रोंखायो, नङा होमबा? एसेबाबो बिमानि रावखौ जों रोंखायो। गुबुन रावजों फरायदोंब्लाबो जों बिमानि रावखौ जों एसेबाबो रोंखायो। बेखायनो जोङो माने बै जाय जेरै भाषिनिफोर दङ बा गुबुन माबा माबि बर' ट्रान्सलेसन एपफोर दङ, जाहाथे दिनै आजिखालि जोंनि बर' रावाबो डिजिटेल मुगायाव सहैबाय, नाथाय बैफोरो माने प्रपार जायाखै होननानै आं सानो। बेखौ नोंथांमोना एसे ट्रान्सलेसन खालामनायनि उनाव एसे नायनाया मोजां जायो ना, मानोना बेहाय सोदोबफोरा मिलायहैया। जेनेबा दा सोदोबफोराबो सोलायबाय एसे, माने सिगाङाव जोङो एसामिस रावफोरखौ जोङो बाहायोमोन, दायो बर' राव प्रपारलि बाहायनो हाबाय। बेफोरखौ नोंथांमोना एसे नायनाया मोजां जायो। आरो मोनसे, फेसबुकफोराव जोङो रमानाव गोरोन्थि लिरनाय जों गोबां नुनो मोनो। गाज्रि दामोन नोंथांमोन, नाथाय आङो बेखौ एसे नोजोर होदों। आरो जोंनि मानगोनां बिद्यासागर नार्जारि बिथां साराबो बेनि सायाव एसे नोजोर होगासिनो दङ। आं बेखौ जोबोद मोजां मोनदों। मानोना जोङो रमान हांखोजों लिरदोंब्लाबो जोङो प्रनाउन्सियेसनखौ एकदम कारेक्ट खालामनानै लिरनांगौ। जेरै प सोदोबा जोंनि बर' जाया, फ जानांगौ। जेरै फरायदोंआव जोङो फरायदों लिरजाया, नङा होमबा? फरायदों लिरनांगौ। दा बेखौ एसे नायनाया मोजां जायो जेरै फेसबुकफोरावबो, जाहाथे जोंनि फेसबुक पेजफोरखौ नुनानैनो गुबुन हारिफोराबो सोलोङो। बिदिसो नामा होननानै सानगोन ना, नङा होमबा? बिदि लिरोबा। ओंखायनो बेखौ एसे नोजोर होनाया मोजां जायो। आरो मोनसे खोथा आङो सुबुरुन हिसाबैनो बुंगोन, मा होनो, जेनेबा एपफोर दङ ना, भाषिनि एप बा भारतबाणी एपफोराव, बेफोराव जोंनि बर' रावनि बेसिक सोदोबफोरखौ आं सोदांनो थाखाय जोंनि बर' थुनलाइ आफादखौ एसे खावलायो। जाहाथे गुबुन हारिफोरा जेरै ओंखामखौ मा होनो, राइसखौ मा होनो, वाटारखौ मा होनो, बेखौ जाहाथे बिथांमोना नागिरनानै मोनो। बेनि थाखाय आङो बेसिक सोदोबफोरखौबो सोदांनो थाखाय आङो खावलायबाय। आं मिथिगौ बर' थुनलाइ आफादा गोबां बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो मावलांगोन, उनावबो मावखागोन। बेनि थाखायनो आङो जायखिजाया आंनि फारसेनिफ्राय बेखिनि खावलायनाय थाबाय। दायो आङो बांद्राय जेबो बुंलिया।
दिनै आंखौ बे जथुम्मायाव आंखौ खावलायनायनि थाखाय आंखौ हांख्रायनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बेबादि जौसाङाव आङो मालाबाबो बिदि बिबुंथि लाखिफेराखैमोन दिनैनो गिबि होननानै बुंजायो दा बेनि थाखाय साबायखर गोजोन्थों बर' राव गेवलांथों जोबोद